ano kebangma borok sawo sar joto dofani no kaisa pandango koloi ni pandango jomate ni pandango riang ni pandango tai nini bisi brum brum cerero college of porikha khai pass ungkha khai university pass ungkha কোনো কিছু পারফরমেন্স খাই সকাট মানে ফাইকাই বরণ কমিউনিটি ওয়াইজ তুই বঙ্গ সকাট যাবো কিন্তু দেবরমা বসংনিকাই তাঙ্গै রিজাगिया हिनै गोबांमा बर' गानो सावो जोंबो बुइनिया हायनो ताकलाय खाय जों देबरमा बसंनिकायसा मालायबा पान्दा खालायनायनि बागै आनो साव आं साकाबो जों मा वाट सगायनाय तामनि हिनबा जों चिनि बर'रक साव गोबांमा जागावनो अनेक दुख नांजागाय साव देबरमा बंश बसंनि बर'रक सोलोंनाय रक गोबांमा बर' गानो सावो सार देबरमा बसंनिकाय तांगै कालचार गरै तांगै बंनिकाय आलादा रोजाबमुं गरै तांगै बर'नखाय जत्न ननको खायजाक बयबाय खजाखिनै आं साका जोंनि आबो वाट सगै जों या प्राइमारि लायनाय फाइमानजाक फाइका चिनि बरम गोनां मिनिस्टार बिश्वकेतु देबबर्मा बनबो आनि खाकाहाम ताय हामजामा याफारो ताय अर फाइमानजाक फाइका गोबांमा हदानि अक्रारक ताय चिनि TWF नि प्रेसिडेन्ट न खबै गोबांमा अजामाजोक ताय आगुलिओ तंनाय चिनि तिप्रासारो गोबांमा अपान्दाव फाइतिन जे मोजां रिफायनाय बेबांनो आनि खाकाहाम ताय हामजागमा याफारो नरक जतनो साइमानो त्रिं खा चिनि लाइबुमा बुबाग्रा जुजारुफा ब मानिक्य उपाधि नाहारमानि बिसिवनो अत्रिं सेंसाजागमानि कुसुं कुसुं जों चिनि बिसि तिप्रासा रंनि जे बिसि अमनो जों पालायै फाइका अमनो तैयै गोबांमा बरक गोबांमा कक साइ दङ ताबुकबो फेसबुक रग गोबांमा बरक अमनो तैयै केसा केरेंनि कक लाइबुमानि कक खरसावै अनेक बरक सैयै दङ आं नायखा अमरक थिगिया जेता ताबुक जे चिनि मुभमेन्ट फर कक बरक जे त्रिंनो जोंनो तावाइसा लाइबुमानो मोथांगै दुबुइ फायनाय एबं अत्रिंनो जोंनो नायथाथक खायै तावाइसा चिनि लाइबुमानो फियोगै लुकुनि खावो तावाइसा जोंनो वानसुग्रिनमानि बागै मुभमेन्ट फर कक बरक जे रायदा तैखायै जोंनो सैरिखा आबुनि बागैनो ताकलाय बिसि त्रिं 1434 अमनो गुबै अमनो तैयै गोबांमा बरक जे छामानि अब सतिज्ञा एबं अमनि लाइबुमानो तैयै गोबांमा बरक बसैका आं अमनो तैयै सानान नाया सबसे कतरंखा त्रिं जत थायनो ताबुक विशेष कइरा चिन तिप्रासा आमसायो पालायजागो चिनि दफानि बिसिंफानो जों तिप्रासा हिंपानो गोबांमा जागावो किसु दफानि बररक अतिरिंनो ताबुको पालायाखो अमनो तैयै गोबांमा बरक जों जारा जनप्रतिनिधि लुकुबायचंजांनाय जोंनो सोङो जे दफानि बररकाय ताङै तिरिं पालाया दफानि बररकाय ताङै तिरिं पालाय जायगा किसु पार्टिकुलार आमचायो सिमी किन्तु चिनि बुबाग्रा जे लाइबुमा सैकालांखाका और किन्तु पार्टिकुलार कोनो कायसा दफानि बा कोनो कम्युनिटी न तै सिरिया म चिनि तिप्रा आगिनि सिमी जे बुबाग्रा तै तुल फाइमानि चिनि राजानि आमालो सिमी जे 118 नम्बर राजानि सिमी जे जोंखौ खायफैका अम चिनि जतनि न लाइबुमा सुतरां अमनो तै गोबांमा बरक गोबांमा कक साइ दङ आं सानानि मां चिनि बरक रोंगै जों दावाइसा चिनि कक बरक न जों अमतैखायनो मोथांगै दुबै मांखा ताबो चिनि डिक्सनारि दङ ताबो गोबांमा बय सिजाक दङ ताइ चिनि लाइबुमानो ताइ चिनि कक नम्बर ताइ हुइमालिया अमतै हायखानो चिनि गोबांमा कालचार कमरनानै नायथांमानि अमनो तैबो गोबांमा बरक अनेक कक साका अनेक आन्दोलन चबांखा किन्तु जों मोथांगै नारगमाखा दिनै चिनि दफानि रिसा रिगनाय आगिनि साइ तेबो नायथाथक तेबसों सासांखा अमतै हायखानो जों दोरोखाय चिनि लाइबुमा चिनि कालचार न जों मोथांगै मानना रोंनाय ताकुरक और आं किसा कक सानानि मुसुंगो अमंखा ताबुक तिनि और जे आसामनि जे पारफरमेंस खायनाय फायनाय रक बिहु
borokni kaisana jatini dofani mung bor Assamese kintu bongni dofani bisingo gobangma title tongo kintu borok abo bongni porichaya borok saw Assamese kintu जों gobangma borok जों tiprasai sanane lasijago जों tiprasaya abo jara kok borok sanai borok simsi tiprasa जों baike tiprasa ong amtirok gobangma borok kok saw ka omono simiya chini borok chini laibumano buini dofa hunani bage gobangma chini bisingo tabo ষড়যন্ত্র চালক হইতঙ্গো অমনত তৈই जों मा वानसुग्लायनाय ताकुरक बुकुरक आनो गोबांमा बरक साबो सार जत दफानि न कायसा पान्दांगो कलयनि पान्दांगो जमातेनि पान्दांगो रियांनि पान्दांगो ताई निनि बिसि ब्रुम ब्रुम जेरेरो कलेज परीक्षा खाय पास संखा खाय इउनिभार्सिटी पास संखाय কোনো কিছু পারফরমেন্স খাই সকাট মানে ফাইকাই বরন কমিউনিটি ওয়াইজ তুই বঙ্গ সকাট দিজাগো কিন্তু দেবরমা বসংনিকাই তাঙ্গै रिजागिया हिनाय गोबांमा बर गानो सावो जोंबो बुनिया हायनो ताकलाय खाय जों देबरमा बसंनि कायसा मालायबा पान्दा खालायनायनि बागै आनो साव आं साकाबो जों मा वाट सग्लायनाय तामनि हिनबा जों चिनि बररक साव गोबांमा जागावनो अनेक दुख नांजागाय साव देबरमा बंश बसंनि बररक सोलोंनाय रक गोबांमा बर गानो सावो सार देबरमा बसंनिखाय तांगै कालचार गरै तांगै बंनिखाय आलादा रोजाब मुं गरै तांगै बरनखाय जत्न ननको खायजाक बयबाय खजाक होनाय आं साका जोंनि आबो वाट सगै जों या प्राइमारि लायनाय सुतरां आं साननायो जे मते याहाय पान्दा म जतनि बागैनो म विशेष कोन একটা कम्युनिटिनि बागैया म जत म लाइबुमानि पान्दा अमनि बागैनो जों अर जतननो जों बरम मारिनाय तिनि अर जे साइद्रा कोअपरेटिभ सोसाइटी तिनि जरा पान्दा खायकर गोबांमा दफानि मोसामुं अमथे यायकानो खम का बारसा बायनाय थगिया गोबांमा खम सुबुय जुदि जों माला कार खालाममा खाकाय अब नायथप्रबुंमा हाय तिनि जे अर पान्दा अम जे विभिन्न कम्युनिटिनि दफानि बा अर जे मोसामुं तुबि फायका अमनि बागै जरा अ पान्दानो संसानाय आं बरनो ब्लाय ब्लायखाय हामबाय मारो तामनि हिंगाय खाकाय बरं मथैखाय जों सासा नायथत पान्दा खालायमानि बागै आं ताय बिसि कग्लगलिया दिनैनि अ जे पान्दा म 21 तारिख हरन उगना तंमानि आगरतलाव नर्थ इस्ट काउन्सिलनि कायसा अर प्लेनारि तंमानि बागै अ जे आस्ताबल मैदान बर मान्दिया आं अर जरा जे पान्दा खायनाय आं बरनो बकयनाय नर अर जे सैमानि जे स्वामी विवेकानंद स्टेडियाम हिन सैमानि आं नरनो अनुरोध खायसानाय अमजा आगामी बছर अर पान्दा खायखाय मन आस्ताबल हिनि सैनानि उंथुन कारण अमन मुं फिल जाखा आबनि बागै मन चिनि आगिनि बुबाग्रानि समय जे मुं फारजाकमानि म आस्ताबल तंथुन अबनि बागै आं आगामी बছर पान्दा खायखाय मन आस्ताबल सैनांथुन आंगानि कंग्रेटाय रगलिया अ पान्दा तेब नायथत उंथुन नरक जत जारा फायनाय नरक जतनो पान्दानो नायथांदि एवं बरनो खाव स्रांग्रिदि एवं नरक जतनो नायथांगानो अमनो आनि पुइतो सावो आसेक सावैनो आहायनो हाय जतनो खाका हाम याफोरै आनि कक मुसुं नंसुतुन जतनो खुलुमबायखा हामबाय।